गासैखौबो तारमाने फायनानै जुदि थाफिनोबाबो आं जेबो साना बिदिखौ आङो खावलायहरदो आरो बेखौ अरन'ब बर' मुंनि सासे आइजोआ गोमानानै दं। फिसाज्लाखौ फरायसालियाव दोनलांनायनिफ्रायनो दिनैसिमबो न' फारसे थांफिनाखै अरन'ब बर'आ। नंगौ, फिसाज्लाखौ फरायसालियाव दोनलांनानै फरायसालिया गब्ला लांफैफिनगोनबाबो बुंलांनायनिफ्रायनो दिनैसिम न'आव गिदिंबोफिनाखैसै अरन'ब बर'आ। दाख्लैबावै 27 खालार खालि शुक्रबार गोलैयो। बेनिफ्राय बियो बाबुखौ स्कुलाव दोननो लांनो होननानै दिनैसिमबो बियो फैफिनाखैनो साननै सानथाम जाबाय। बेनिफ्राय बियो स्कुलाव दोननानै बबाव थांखो दिनैसिमबो न'आव मोनफैयाखै। बाक्सा जिल्ला निखासि आउटपोस्ट पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दिहिरा अरन'ब बर' सुबा धनस्रिपुर गामिनि जिथु बर'नि अनसुलि बिसि अरन'ब बर'आ थांनाय 27 सेप्तेम्बर सानखालि गावनि फिसाज्लाखौ फरायसालियाव दोनलांना फिसाज्लाखौ फरायसालिया गयोब्ला लांफैफिनगोनबाबो बुंनायनि उननिफ्रायनो दिनैसिम गावनि आंगो न'आव गिदिंबोफिनाखैसै। गिदिंबोफिनियाव फिसा जिथु बर' आरो नखरनि सुबुंफोरा अरन'ब बर'खौ आलासिफोरनाव दंहैबायो नामा होननानै नागिरबायदोंमोन, नाथाय रावनावबो मोनाखै। जेबो खौरां मोनथारियाव निखासि आउटपोस्ट पुलिस थानायाव एजाहार होनाय जादों होननानै फोरमायदों। फिसा फिसौ फालांगि मावनानै जिउ नखर सोलिग्रा जिथु बर'नि बिसिया रावनोबो बेबायदि जेबो फोरमायालासे गावनि फिसाज्लाखौ फरायसालियाव दोनलांनायनि असिलायैनो न'आव गिदिंबोफिनायाव जोबोद दुखु आरो जेंनायाव गोग्लैनानै दं। बेनिखायनो सोरबाफोर नैबे सावगारियाव दिन्थिनाय अरन'ब बर'खौ बहाबाफोर नुसनबायोब्ला हमना दोननानै 9365186334 बे जामबुं अनजिमायाव कल खालामना फोरमायहरनो खावलायहरदों फिसाय जिथु बर'आ। गामिया जाबाय अरन'ब बर' सुपा धनस्रिपुर गोलैयो। बेनिफ्राय आंनि मुङा जाबाय जिथु बर'। जानाया जाबाय बिसिया आंना दाख्लैबावै 27 खालार खालि शुक्रबार गोलैयो। बेनिफ्राय बियो बाबुखौ स्कुलाव दोननो लांनो होननानै दिनैसिमबो बियो फैफिनाखैनो साननै सानथाम जाबाय। बेनिफ्राय बियो स्कुलाव दोननानै बबाव थांखो दिनैसिमबो न'आव मोनफैयाखै। बेलेग दिना बियो बिबथियानो दोनलांखाबाय थायोमोन, स्कुटियाव लांनोमोन। बेनिफ्राय बियो दिनैसिमबो माने हिखालि मा जाखो आंहा हाथाइ सादो होननानै बियो 500 थाखाबो बिना लाबाय। 500 थाखा बिना लानायाव आंबो सानबाय मा हाथाइखौ माबा नायनो थांगोन बा बिजि होनो थांगोन होननानै फार्मासिफोराव। बेनिफ्राय आंबो 500 थाखाखौ हरबाय। बेनिफ्राय बियो दिनैसिमबो फैफिनाखै। दिनैसिमबो आङो बेखौ अराय समबो लिंहरबाय थागोन। जेनेबा बियो बिसिनि मुङा आंना अरन'ब बर' बियो। बेनिफ्राय बियो दिनैसिमबो माने गिदिंबोफिनाखै। आङो जाथायखौ लानानै एजाहारबो होबाय। बेनिफ्राय आंहा दा बेखौनो सानो आरो आङो गथ'नि थाखाय गासैखौबो तारमाने फायनानै जुदि थाफिनोबाबो आं जेबो साना बिदिखौ आङो खावलायहरदो आरो बेखौ आङो ओरैनो अमा बेफार मावो आरो मावनायालाय। मबाइल नाम्बारा जाबाय खुलुमबाय। दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि शोरूमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन।
नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, 5 लिटार पेट्रल फ्री एसर गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। $500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि, सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।